सेलटेप जासिगोन नि हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बरायहरबावनाय थाबाय दिनै जोंहा न'आव लकडाउननि हांसो मासे फुथारदों जमा जालायनो होननानै बेखौनो आं भिडिअ खालामनोसै दानिया नोंथांमोना नायलांदो आङो बे हांसो बेदरखौ माबायदि संगोन हांसोआ जाहा न'निनो मा होनो बांगाल हांसो फाथि नङा दा आं नोंथांमोननो दिन्थिनोसै आं माबायदि सङो दानिया नायलांदो बेदरखौ जाहानि मामाया खुथिदों ओमफ्राय आंबो हेल्प खालामदों एसे आं सपारि खिनाखौ खुथिदों बेयाव आङो संख्रिखौ होखानानै लानोसै बेनि उनाव मोजां दसे खोबै दसे गोबाव एवफ्रामगोन दैया ओंखारजोब्बाय दा बेयाव आङो मस्ला लादो फालौ हाइजें सामब्राम बेनि उनाव इलाइसिबो होदो जिरा गुन्दैबो आरो जालुगबो होदो बेफोर गासैखौबो आं थबसियाव देनानै लादोंमोन गथा गथाखाय बेनि उनाव आं बेखौ दा खनसेयावनो होजोब्बाय बेनि उनाव दसे बेलथायनानै आं खोबना दोनफिनगोन बेखौ आङो दसे गोबाव एवबाय बिनि उनाव आं दा बेयाव आलु होनोसै बेखौबो आं दसे गोबाव एवगोन मोजांनो बिनि उनाव आङो नैया रं होबाय आरो आङो फालौ गुन्दैबो होगोन बाङाय आं माने देनायाव फालौ गोथां देखानाय होदो बेनिखायनो आं फालौ गुन्दैखौ खम होबाय दायाव दा आं बेखौबो दसे गोबाव खोबहाबनानै एवनोसै एवफ्रामनाया मोजां जाबाय आं दा बेयाव दै होनोसै बिनि उनाव दसे गोबाव खोबना होलायनि दैया आधा रानबाय आरो रानबावनांगोन दा आं बेखौ आरो गोबावै खोबनानै दोनबावनो मोजां अर सुनानै गोबावनि उनाव मैया बेबायदि जाबाय आरो मोनखाबाय रानजोबखाबाय दैयाबो बांद्राय दोनबाथाय आरो रानथाबसिनबा आरो मोननाय नङा दा आंनिया गासिबो रेडि जाजोबखाबाय जानोल'सो नांगो दा जों बेखौ जागोन दसे थानानै अनला संबाय थादो अनलाजों दाउजों बे मोनबा जागोन जोङो थेवबो आं जानायखौ दिन्थिथ'लासै
गासैबो रेडि जाजोबखाबाय जानो जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम थेंक इउ